थेफ' टाउनाव बेरायहैनायाव साव साव मम' थुफा सावमिन जाहोलायनायखौ। सना नोङो बावजोब्बाय नामा? सना नोङो बावनो नाङामोन। सना नोङो बावजोब्बाय नामा? सना नोङो बावनो नाङामोन। मारवारिनि जि दखानाव बुथियाफोरनि बख' गस्लाखौ नों जेला गाननाय नायदोंमोन। हाबाब सना गंगार बायदि गुफुर गावदां नाब्लेब्ले नुथारदोंमोन आं। गोसोआव थाबाय सानरेब जानानै, गोरबोआव थाबाय महरखौ जानानै। गोसोआव थाबाय सानरेब जानानै, गोरबोआव थाबाय महरखौ जानानै। नोंजों आंजों, आंजों नोंजों, नोंजों आंजों, आंजों नोंजों। दांदुलिलि हुदुदुलि गन्थं हंलेले खम नंला। नोंलाय जाबाय क'क्राझार टाउननि थाम्फै रानि, सोरांस्लाब मोनै सुखुथि लाना बहा बहा थाङो। उदिसखौनो मोनस्लाबलाय लांला आंहा दाना, उदिसखौनो मोनस्लाबलाय लांला आंहा, उदिसखौनो मोनस्लाबलाय लांला आंहा दाना, उदिसखौनो मोनस्लाबलाय लांला आंहा। उल्थां फाल्थां जाथारसै गोसो, उल्थां फाल्थां जाथारसै। मोनगोन ना मोना बे जोनोमाव नोंखौ आङो, जागोन ना जाया नोंजों आंनि जुलि सना। नोंजों आंजों, आंजों नोंजों, नोंजों आंजों, आंजों नोंजों भुटान रायजोनि गेलेफु टाउनाव बेरायहैनायाव। बाम्बुलाला दाउसा, बाम्बुलाला दाउसा, अखा हायोब्ला गोजाङो। नोंलाय जाबाय सोरगोफुरिनि हाथरखि अलंबार, आंलाय जाबाय फाथालफुरिनि बावनासा। सन्देह सन्देह जाथारसै आंहा, सन्देह सन्देह जाथारसै, सन्देह सन्देह जाथारसै आंहा, सन्देह सन्देह जाथारसै। बारा बाराब्ला नोंखौ सना जेरैबो जाथ्राब्ला, लानानै थांगोन उरां जाहाजजों बेंगालराव प्लटलै आगै, बेंगालराव प्लट। नोंजों आंजों, आंजों नोंजों, नोंजों आंजों, आंजों नोंजों भुटान रायजोनि गेलेफु टाउनाव बेरायहैनायाव साव साव मम' थुफा सावमिन जाहोलायनायखौ। सना नोङो बावजोब्बाय नामा? सना नोङो बावनो नाङामोन। सना नोङो बावजोब्बाय नामा? सना नोङो बावनो नाङामोन। मारवारिनि जि दखानाव बुथियाफोरनि बख' गस्लाखौ नों जेला गाननाय नायदोंमोन। हाबाब सना गंगार बायदि गुफुर गावदां नाब्लेब्ले नुथारदोंमोन आं। गोसोआव थाबाय सानरेब जानानै। गोरबोआव थाबाय महरखौ जानानै, गोसोआव थाबाय सानरेब जानानै, गोरबोआव थाबाय महरखौ जानानै। नोंजों आंजों।